गिबियावनो सेरेसन इउट्यूब चेनेल बरायनाय थाबाय आरो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै 2022 मार्च दाननि 3 अक्ट' जों दा कार्बि आंलं फारसे थांनो नागिरदों। दुलाराय बर' फरायसाफोरनि 54थि बोसोरारि जथुम्मा मिरु दुलाराय बर' फरायसाफोरनि जों दा थांनो ओंखारबाय। आनसलिकआव काजलगाव आनसलिकनि जानानै थांगोन जों। मैयानो थाबैखादोंमोन जों आनसलिकआव, दा थांसै। बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना जानो गोनां गासिबो मिथिंनि सोमोन्दै नुगोन आरो मिथिनोबो मोनगोन। अब्ला आं भिडिअखौ दिनैनि समाव जागायनाय थाबाय। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। थांनोसै जों गंनै, नैबे आनसलिकनि ओमफ्राय नैबे डिस्ट्रिक्टनिफ्राय मोसाग्रा हान्जा आरो लिटारेरि आरो खेला गेलेग्राफोर गंनै थांगोन बासआ। गाखोजोबखाबाय। फाइनालि जायगायाव सफैबाय। टेन्टखौ लुखानानै दोनदों थाग्रा। ओजों माबा हमफैखानाय नैबे हौवाफोरनि, नैथिं हिन्जावफोर थाग्रा। बासआ बायनो थाबाय। जोंनि बे आनसलिकनि जाजोब्बाय। ओरै टेन्ट सिङाव उन्दुग्रा। अब्ला जों दा दसे बेरायनोसै मिथिं थिलियाव। गासिबो रेडि जाजोब्बाय टेन्टआ। दा मोनायाव जों बायनो उन्दुगोन। स' जों दसे जायगाखौ बेरायनोसै। बिथिङाव मा जादों, मिथिं जानाय, बल खेला जादोंनो आरो काबादिबो जादों। बेनिफ्राय कालचारेल कम्पिटिसन। लोगोसे दा मोनायाव जोंना डेलिगेट दं। डेलिगेटआव हाबगोन। स' दा जों जायगाखौ बेरायनोसै। नोंथांमोना बिदिबा भिडिअखौ नायलांबाय था, नुलांबाय थागोन। थांसै अब्ला भलन्टियारफोर दं नै। हाबलाङो गेटआ। सानबा नुगौमोन मोजां, मोनाबाय दा। बरायनाय दं नै, बेजों थांबाय थानांगौ। अब्ला जों थांगासिनो, थांबाय थानोसै। बैथिंजाय एक्जिबिसन जादों। नैबेहाय ओंखाम जाग्रा, बे डाइनिं हल, नैबे ओंखाम जाग्रा रायजोफोरनि बास बै, ओमफ्राय एक्जिबिसना बिथिं। बेनिफ्राय नैबेहाय केन्डेल लाइटिंआ नैबेहाय जागोन। नैबेहाय फिरफिला, फ्लेग हस्टिं फिरफिला जागोन। ओमफ्राय बैहाय डेलिगेट हल। बैनिफ्राय जानो हागौ मेन पेन्डेला बैथिंजाय, बै लामाथिं फैबा बांसिन साबसिन नुगोन। अब्ला जों भलिबल गेलेनायाव थांनो ना मेन पेन्डेलाव थांनो, जायखिजाया नोंथांमोना नायलांबाय थादो, नुलांजोबगोन। बिदिनो मानसिया दिनै बांद्राय जाथ'वाखै। दिनै जाजेननाय नालाय, गिबि सानथामनि हाबाफारि जों जानाय 3, 4, 5 मार्च बेनिखायनो जों फैबाय। अब्ला जों थांसै। आलारि बाथि फोजोंनाय जासिगोन। एसिस्टेन्टफोर दं, एसिस्टेन्ट न'फोर, जेरै मेडिकेलनि, रिसिपसन अफिस, बिदिनो बायदिसिना दं। केन्डेलखौ बेनि नामाव बानायदों। गोमोथावनि सेरा दामनाय। भलि गेलेनायाव थांनो, भलि खेला नायनो एसे। गेस्ट हाउस, आलासि जिरायग्रा। गेस्ट हाउस बेयो। पलियाव नायनोसै, पलि माजों जादों खेलाया। गासिबो डिस्ट्रिक्टनि जागोन बेवहाय। गासिबो डिस्ट्रिक्ट एबसुनि जागोन खेलाया, आलदा आलदा जानाय नङा। डिस्ट्रिक्ट एबसुजों डिस्ट्रिक्ट एबसु नायबासो मिथिगोन।
गोसोआ मिथिथ'ला फोरमायथ'नो हानाय नंला बेखौ बिदिबा जों दसे खेला नायग्रोनोसै बाहाय एबार थान्दै मेला जागायसिगोन बे सिङावथ' मबाइल रेकर्डिं खालामनो मोननाय नङा जों थान्दै मेलाव हाबलांग्रोनोसै नङा बे सिङाव मबाइल रेकर्ड खालामनो मोना स' जों थान्दै मेलाव जागायथ'वाखै जागायसिगोन दान्दिसे उनाव फुंबिलिनि गाहाम हामलायनाय थाबाय दिनैहाय नैथि सान बे नैथि सानाव फिरफिला बिरहोनाय हाबाफारि बाहाय थांगासिनो जों फुंबिलिनि हाबा फिरफिला बिरहोनाय हाबाफारि जागायबाय आर'ज मेथाइ रोजाबग्रोदों दा आर'ज मेथाइ रोजाबनाय हाबाफारि जागायदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङा बिरहोखांनायनि उनाव गुबुन गुबुन जिल्ला आफादफोरा फिरफिलाखौ बिरहोगोन थाग थियारि जानानै थाखानो थाखाय आङो बे समाव खावलायदों स्ल'गान होगोन जोङो फिरफिला बिरहोनाय लोगो लोगो गासैबो बाहागो लानांगोन साफ्रोमबो एसे गोब्राबै हखावगोन स्ल'गान होनायाव मानोना बियो जोंना रेकर्ड जाना थागोन दा बेनिखायनो साफ्रोमखौबो स्ल'गानाव बाहागो लानो थाखाय खावलायगोन दुलाराय बर' फरायसा आफाद थांनानै थाथों दुलाराय बर' फरायसा आफाद थांनानै थाथों बुहुमनि बर'फोर खौसे जा बुहुमनि बर'फोर खौसे जा बर'सा देरहासार डिफेन्ड बर' लं लिभ डिफेन्ड बर' लं लिभ बनिथा बसुमतारी लं लिभ बनिथा बसुमतारी लं लिभ दुलाराय बर' फरायसा आफाद थांनानै थाथों दुलाराय बर' फरायसा आफाद थांनानै थाथों बर'सा देरहासार बर'सा देरहासार जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि डिफेन्ड बर' बिथाङा बिबुंथि लाखिगोन बेनि उनाव मार्च हान्जाया मार्च हान्जानि गार्डखौ खालामगोन बे समाव मानगोनां आफादगिरि बिथांखौ बिबुंथि लाखिनो थाखाय आङो गुरै खावलायबाय
बर'नि गेदेमा सुबुंमोननि जिउमाखौ गोसोखांनो बावजेनगिरि मुस्रि डक्टर प्रेमानन्द मोसाहारि बान्था मोनगिरि बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय आङो खावलायबाय सारनायजों बिथांखौबो बरायना लानो खावलायदों। बे समाव जोङो मोनफ्रोम खाम्फायाव बिबार बिथांजों लोगोसे अफिसियल जोङो बिबार बावहरनाय जागोन। बिनि उनाव गेदेमा बिथांमोननि मान बावनायजों जोङो खावलायजानाय आलासि बिथांनि गेजेरजों मावफुंनायनि उनाव जोङो खेबसेयैनो जोङो फारि फारियै जोङो बिबार बावनो नाजागोन। बेखायनो बे समाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' लोगो आफादगिरि आथिखालनि एमएलए बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानानै खावलायदों आरो डक्टर प्रेमानन्द मोसाहारि सार बिथांखौबो बे समाव बिबार बावनो थाखाय आङो खावलायबाय। बर'नि गेदेमा सुबुंमोननि जिउमाखौ गोसोखांनानै बिबार बावनाय आरो बावजेनगिरि महरै हांख्रायनाय बायदि जाफुंसारनाय डक्टर प्रेमानन्द मोसाहारि साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि बिथांखौ बे समाव बिबार बावजेननो थाखाय आङो खावलायबाय आरो मदद खालामनो थाखाय ABSUनि मानगोनां लोगो आफादगिरि औवारि बिथांखौ खावलायलायदों। आरो गेदेमा बिथांमोननो बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथां, बोसोनगिरि मानगोनां खन्थाइ सोरजिगिरि बिथां
दिन्थिफुंनाय आनजाद बिथांमोनखौ थागथियारि जाखांनानै थानो खावलायदों। बिबार बावनाय हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै बिबार बावजेनगिरि बिथांमोना बिबुंथि होखांनायनि उनावनो जे ड्रामा दिन्थिफुंनाय बे हाबाफारिखौ मावफुंहोनाय जागोन। गुबुन जिल्लानिफ्राय बाहागो लाफैनो हानाय जिल्ला एबसुनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गुबुन बिबानगिरि गासै थान्दै लोगोसे रायजो आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बे फोरबोआव थानाय जोंनि दुलाराय फरायसा आफादनि मानिजाथाव आफादगिरि बिथां दुलाराय फरायसा आफादनिनो मानिजाथाव सुबुरुनगिरि लेङाइ आफादगिरि गाहाय नेहाथारि लोगोसे आखान्थि नेहाथारि नोंथांमोन आरो मावथि नोंथांमोन दाब दाब जायगानिफ्राय जिल्लानिफ्राय फैनाय मानिजाथाव थान्दै नोंथांमोन आरो गासैबो रायजो राजा नोंथांमोन जों गावस्राब्ला थैगोन खौसे थाब्ला थांगोन आरो दावगालांनो हाबाय थागोन। गाहाय सायनासालिनि हाबग्रा गेट अदेबानि बे मिटिंनि मेन गेटआ नैबेनो बेजोंनो गासिबो जाजोबो गेटखौ मोजां बानायदों अन्थाइजों दाननाय बादि नुदों गेटखौ बानायनि बेस्थ'थार मानसिफ्रा हाबलाङो दा फट' लानो नागिरदों गेटआव लोगोफ्रा आंबो लानोसै जों हाबबाय गाहाय सायनासालि गयो 53थि तान्दै जख'न्दाय मुरुंसारि बिनद बसुमतारी गोसोखां सायनासालि बिनद बसुमतारीनि नामाव थारमाने बे सायनासालिखौ बानायदों स' जों स्टेज सिङाव थांसै मिना बाजार बिथिंजाय मिटिंनि मिना बाजार मा नांगौ मा दखानाबो मानसि गैथ'आ ओरैजाय जेबो गैथ'आ मिना बाजार मानसि गैथ'आ दासान्दि हाबा जानोसै हाबनो नागिरदों एक्जिबिसन हाबनोसै मा दं And special invited guest Sri Biswajit Primary Speaker Assam Legislative Assembly will also grace here in our open session. And the special guest of our open session are Sri Pramod Bodo, Chief PTR and ex-President ABSU, Sri Tuliram Ronghang, CEM Karbi Anglong Autonomous Council, Mama dong naisai barai. Boleh dong. Boleh mama. Uri dong makan sini. Boleh jadi boleh. Sri Urkhau Gara Brahma, Cabinet Minister, WTE and Handlum Assam and former President of all Bodo Student Union, Sri Thoren Bodo, President of Bodo Sahayata Sabha, Sri Aditya Kaklari, General Secretary, All Assam Tribal Sangha and Chief Convener, Situa. They will place here in our open session tomorrow. And we have got many invited guests tomorrow. They will place here among you.
दख'ना दखान गासिबो दख'ना दखान नै दख'ना जोमग्रा खौसेयावनो जागोन बेदर गोदान दखान बेदर गोदान जागोन हा बानलु बाथोन देनो मेमोरियल कल्चरल नाइट will start on this last year Ajit Basumatary Memorial Cultural Night. गासिबो दख'ना दखान गासिबो दख'ना दखान ओइ बाहाय गेलेनांगौ सोरखि गथ'फोरनि Cultural night people attraction गेलेग्रा Bigboy Brahma, Budangala Brahma, Nitamani Bodo, Dr. Sumata Basumatary, and हमकन्द नै बेहाय माबानि बर'नि न'खौ बेजों देखायदों बेहाय थांना थासान्दियाव रां रुफा हा हु सासु गासैबो आंनि जोंनि फैबोला लांफानो रावबो थांजोबनो मोना गिबि बिथाइनिफ्राय लादों बिथिंबो दं स' बिथिं नैबे दैखर बर'नि दैखर बे दैखर दं दै खावनायखौ देखायदों बाथौ मुं खाथियाव बेखौ मा होनो बेखौबा मा न' सौरा न' बर'नि न'आव सानजाथिं थानायखौ मा होनो सौरा न' जाहैबाय बाथौ बै माइ बाख्रि नैबे न'मा न' साहानि न'थिं जाय बर'नि गारजेना थायो बे जाहैबाय न'मा न' नैबे बै इसिं न' बे फुजा होग्रा न'मानि सिङाव नैबे जाहैबाय ओंखाम संग्रा न' साहाथिंजाय खोलाथिंजाय जा न'आव थायो बे जाहैबाय संग्रा न' ओंखाम संग्रा बाहाय दंजोबो नै सान्दांगि माबा सान्द्रि संग्राय आरो बैयो दाउ गन्द्राया ओरै थायो बर'नि न'आव बैथिं माइ बाख्रि दं जि दाग्रा इसानसालि जि दायो नैबेहाय आगर एरदों ओरै सिखौ ओरै दायो बर'आव नैबे गरखा गाहायाव नैबे थार तुलतुल बिदिनो दायो आरो नैबे जथर गिदिरा सोरखि बादिया ओरै फुजा होनायनि नैबे जोंना सेन खबाय बैयो सोरखि खुन्दुं थुनग्रा रयना माइ हग्रा खदाल ना माबा जाहैबाय बे सेन ना साग्रा नैबे खखा नैबे हुकेन बावखा बेबो मा बुस्थुमोन जेखाइ आरो खबाय नैबे हासिनि माइ दोनग्रा न' सिङा नै माइ बाख्रि बे बर'नि न' बे गासिबो थाजोबोमोन बेखौ दा बे भिडिअनि बेखौ बे दिन्थिनायनि गेजेरजों देखायनाय जाबाय रायजो राजाफोरनो फैखांबाय बाथौ फुजा सानजाथिं जेब्लाबो थायो बयबो नायफैबाय बेखौनो सौरा न' आलासिफोर सोरबा थाग्रा बा न'खरनि सोरबा गारजेननि अनगा थाग्रा आलासिफोर फैबा बेलुन दखान एक्जिबिसनाव हाबखांबाय दिनै एबारहाय नैथि दिनै सेकेन्ड डिलेगेटआव हाबैनोसै नैथि जाबाय अब्ला जों दा डिलेगेट माबायाव थांसै डिलेगेटआव हाबनो नैथि साननि डिलेगेट संसाराव गोजोन
न'खरा बेनोमोन जों थानाया जों दा थांफिनसै बासल' थोबाय नै नै थांग्राफ्रा नैबायदिनो थादोंमोन बे बादायाव नैबे थानाया जों थानाया नैबायमोन नैबेहाय जि खादों जि खादों बाहाय जि माल माथा बेगफोरखौ बाय थिखोजोब्बाय स' जों दा थांसिगोन ओरैजाय माइ दुब्लि बिरादथारमोन थांसै जों खाखाजोब्बाय खागासिनो दा ड्राइभारा अब्ला जों थांसै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार आरो कमेन्ट्स खालाम लोगोसे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै दोननो थाखाय खावलायनाय थाबाय गोजोन्थों